जों दिनै बे भिडिअआवहाय सावरायगोन थाखो 9नि सानखान्थि आयदानि खोन्दो 2नि सोंथि 2.5नि सायावहाय जों सावरायगोन। बे सोंथि 2.5नि 5 नाम्बार सोंनायनि सायावहाय सावरायगोन। जोंना 5 नाम्बार सोंनायाव दङ सानजाबगिरि बिजिर। जों सानजाबगिरि बिजिरनांगौ बेवहाय जोंना रमान 1 आरो रमान 2 दङ। जों दिनैनि बे भिडिअआवहाय सावरायगोन रमान 1नि सायावहाय। जोंना रमान 1 दङ 4x² + 9y² + 16z² + 12xy - 24yz - 16xz। जों बेवहाय माखौ नायना लाग्रो जोंना नै बेवहाय मा दङ x आ मोनसे सोलायस्लु, y आ मोनसे सोलायस्लु आरो z आ ना मोनथाम सोलायस्लु दं। होमबा जोङो मोनथाम सोलायस्लु गोनां मा मोन्दोंमोन जोङो जे माखासे थाबिथा मोन्दों जोंना। बेनिफ्राय जोंहा बेवहाय माखासे जोङो थाबिथा मोन्दों नायग्रो बेखौ नायनानै लानांगोन। जोंना सोलायस्लुआ मोनथाम। बेनिफ्राय जोंना मा दङ बि स्कुवेर मा जागोन जोंना मा बे बेवहाय स्कुवेर गोनां आरो मोनथाम सोलायस्लु थानाय जोंना थाबिथा बेसे थाबिथायाव गोग्लैगोन बियो होनबाथाय जोंनियाहाय मा थाबिथा जानो हागौ जोंनियाहाय थाबिथा 5 आरो थाबिथा 6 आवहाय जोंना बियो मा सरि थाबिथा 6 नङा थाबिथा 5 आवहाय ना थाबिथा 5 आवहाय जोंनिया मा जागोन बे गोलैनो हागौ। जोंना थाबिथा 5 आव मा दं जोंनियाहाय थाबिथा 5 आवहाय नैबेबायदि दंना x बेवहाय जोंना मोनथाम सोलायस्लु दं x y आरो z। बेनिफ्राय स्कुवेर गोनां बियो ना नैबेबायदि महराव दं दायो जोंना x² + y² + z²। बेबायदि महराव दं। बेनिफ्राय 2xy + 2yz + 2zx बेबायदि महराव दं आरो जोंना नैबेखिजायनि आगदाखैजायनि महराव दं जोंना नैबेखिजाय बेबायदि महराव लांनांगौ जोङो। होमबा जोंनिया बेवहाय जों नायदो मोनथाम सोलायस्लु दं बेवहाय ना बेनिफ्राय मा बियो स्कुवेर गोनां। होमबा जों मोनथिबाय जे बियो मा x + y + z होल स्कुवेर बेबायदि महराव थांगोन जोंना थाबिथा 5 आव थांगोन बियो ना थाबिथा 5 जों जोंहा बियो सोमोन्दो दङ। होमबा जोंना बेवहाय नायदो जोङो बेखौ नायखांजोब्बाय जोंना दानिया नैबेखौहाय दाजाब दानख' सिनखौ नायनानै लाग्रोदो। नाय बेवहाय मा दङ दानख' बेयाव दानख' नाथाय बेवहाय दङ दाजाब ना नैबेखिनिखौ दोनथ'दो जोङो नैबेखिनिखौ ओमफ्राय दाजाब दानख'नो थाखाय नैबेखिनिखौ नायदो जोङो ना नैबेखिनिनिफ्राय नायदो जोङो स्कुवेर गैयिनिखौ नायदो। होमबा जोंहा बेयाव नाय x y गोनाङाव मा दं जोंनियाहाय दाजाब x y गोनाङावहाय दाजाब ना x y गोनां दाना मा गोनाङाव माइनास दङ y आरो z x आरो z गोनाङावहाय ना x आरो z। होमबा माया जे जोंना बेवहाय मोनथाम सोलायस्लु दङ x y z बिसोर मोनथाम सोलायस्लु गोनां ना जे बेवहाय नैबेवहाय मा दङ x आरो y नि सानजाबनायाव जोंना प्लास जादों। होमबा नैबे x आरो y नि सानजाबनायाव जोंना प्लास गोनां। बेनिफ्राय जेराव z z दं बियो माइनास दं बेना बेखायनो मा जागोन जोंनाहाय z खौ जोङो माइनास लानो हायो। माने नैबेयावहाय x आरो y आ जोंनियाहाय मा x आरो y गोनाङावहाय जोंना प्लास नालाय ना होमबा x y आ प्लास जायोब्ला माया माइनास जागोन जोंना z आ माइनास जानो हागौ ना जों z खौ बेखायनो माइनास लागोन। होमबा जोंना z आ माइनास जागोन बियो ना z आ माइनास जागोन। होमबा जोंना मा जागोन जे बिनि जोङो दानिया स्कुवेर गोनांनिखौ जोङो बर्ग रोदा दिहुननांगौ जों बिसोरनि रोदाफोरखौ 4 नि बर्ग रोदाया मा जागोन जोंनाहाय √4 = मा जायो 2 जागोन बेना जों माने 2 खौ स्कुवेर खालामबा बेसेबां मोनो जोङो 4 मोनो जोङो ना 2 खौ स्कुवेर खालामबा 4 मोनो। होमबा बेवहाय मा जागोन जोंनाहाय 2x होल स्कुवेर प्लास बिनिया मा जागोन जोङो माखौ स्कुवेर खालामबा 9 मोनो जोङो एबा जोङो 9 नि बर्ग रोदाया मा जायो जोंनियाहाय 3 जायोना होमबा 3y होल स्कुवेर माने जोङो बिसोरनि बर्ग रोदा खालामबाय जोंना बेवहाय बिसोरनिखौ बिना 16निखौ दिहुनदो जोङो दानिया मा जागोन प्लास मा जागोन बेवहाय दाना जोंना z मायावहाय माइनास जागोन होनदोंमोन जोंना z गोनाङाव माइनास z आ माइनास जागोन बेना होमबा जोंना z गोनाङा माइनास जागोन होमबा मा जागोन बेयो माइनास 16 नि बर्ग रोदाया मा जागोन जोंनाहाय 4 z दं नालाय z होल स्कुवेर दाना मा जागोन बेवहाय जोंना फर्मुलाया मा जागोन प्लास 2 * xy जायो 2 * xy x नि माना बेसेबां जोंनाहाय नैबे ना नैबे x जाबाय नैबे x नैबे y नैबे z जाबाय दानिया होमबा बेवहाय x नि माना मा जागोन जोंनाहाय x नि मानाहाय 2x होमबा 2x * y आ मा जागोन 3y होमबा नायदो जोंना बिदिनो सानजाबा 4 बिदिनो सानजाबा 4 जों 2 जों 4 जों 3 जों 12 ना 12 जों xy 12xy होमबा जों बेखौ मोनबाय जोंना दाना जोंना बेवहाय मा जागोन फर्मुलाया मा जायो ना प्लास जायो फर्मुलाया प्लास थाबिथा 5 आव जोंना ना जे थाबिथा 5 आवहाय जोङो दहायनो खोन्थाखांबाय जे थाबिथा 5 नि फर्मुलाया मा जायो जोंनाहाय नैबियो x² + y² + z² - 2xy + 2yz + 2zx ना होमबा जोंना बेवहाय मा जागोन फार्स्ट x y z जाबाय बेना बे x y z जाबाय होमबा मा खालामनांगौ फार्स्ट खनसे 2 जों मा सानजाबनांगौ जोङो x y खौ सानजाबनांगौ बिनिफ्राय y जों z खौ बिनिफ्राय z जों x खौ जों सानजाबनांगौ जों ना जों सिगांनि भिडिअआवबो सावरायखांखाबाय बेखौहाय दानिया जोंनिया मा जागोन बेवहाय फर्मुलानि 2 फैबावसिगोन जोंना नैबे गोलावै लिरलांबानो जाबाय आङो बेखायसाय जायगा थोआसै ना बेखायनो लिरनोसै आङो बेवहाय मा जागोन 2 * y * z जागोन बेना y आ बेसे जोंनाहाय नैबेयो 3y दाना मा जागोन z आ मा जोंनाहाय -4z मा जागोन बेजों बेजों सानजाबोब्ला 6 जों 4 जों मा जायो 24 प्लास जों माइनास ना होमबा -24 आरो y जों z जों yz बेखौ मिलायगोन
जाहैबाय जोंना ना दाना जोंना बेयाव फैगोन प्लास दानिया मा जागोन जोंनियाहाय 2 into z into x z आ जोंनिया बबे नै बियो माइनास 4z into मा जागोन 2x x फैगोन बेना माने जोंना फर्मुलाया ओरैजाय नालाय ना x plus y plus z whole square माने मा जायो x square plus y square plus z square plus 2xy plus 2yz plus 2zx बे जाबाय फर्मुला जोंनिया ना बेखिनिया जोंनिया फर्मुला होमबा दाना जों मा खालामदो जोङो बेवहाय 2x 3y बे स्क्वायर गोनाङा ना खनसेनो मायाव लाबोदो जोङो नैबेवहाय x plus y plus z आव लाबोदो जोंना बा नैबे मा जागोन जोंनाहाय x plus y plus z नि महराव थांबाय बे माने नैबेबायदि महराव थांबाय नालाय ना नैबेनि महराव दं जोंना दायो ना नैबेनि महराव दं आगदा खैजायनि महराव दं दाना जोङो बेखौनो मा लिरनो हायो जोङो नैबेबायदि महराव लिरनो आगसिनि बिदि महराव लिरनो हायो ना बिनि समान नैबेयो बा मा जागोन जों बेवहाय जोङो मा खालामगोन जोङो स्क्वायरखौ दोनथ'गोन जोंना स्क्वायरखौ दोनथ'गोन बा जोङो एखौ लिरगोन x खौ लिरगोन x plus y plus z नालाय होमबा नैबे 2x आ x होमबा 2x plus 3y आ जोंनिया y होमबा 3y दानिया प्लास दाना बे दङ माइनास नालाय ना बेखायनो माइनास लिरदों जों बेवहाय माइनास मा जागोन बेयो 4z प्लास माइनास जागोन बेयो दाना मा जागोन होल स्क्वायर जागोन बेयो होल स्क्वायर होमबा मा जागोन बेयो जे स्क्वायर जानाय लोगो लोगो मा जागोन बेवहाय स्क्वायरखौ सिफायबा जोंना मा जागोन 2x plus 3y minus 4z into मा जागोन बेयो 2x plus 3y minus 4z बे एखेजों एखे सानजाबबासो मा जागोन जोंना स्क्वायर जागोन जेरैहाय x स्क्वायरखौ जों मा लिरनो हायो x into x ना x जों x सानजागोन बेवहायबो बे स्क्वायर नालाय नैबेखिनि बेखौनो सानजागोन जोंना बेखौनो जोङो खननै सानजागोन बेजों बेखौना बा बे जाबाय जोंना स' दिनै भिडिअआ बेखिनियानोसै जुदि नोंथांमोना नायनानै भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय एसेनोसै